बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो चेक राननाय। आलासि दिनैनि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिमोन। आं बिथांखौनो बिथांनि नखरनि नेक्स्ट अफ किन हिसाबै माहेश्वर औवारिनो मार्टियार दैमु औवारि चाइतानगुरि सिम्बोरगाव क'क्राझारनि बिथांनि नखरनि गोजोन्थों। दानिया मार्टियार अभिराम बर' तामुलपुरनिफ्राय बिसि बे समाव बिटिआरनि मानगोनां चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ बे समाव चेकखौ गथायनो थाखाय खावलायबाय। बिथांमोना गासैबो 3 लाख राङै चेक अफ रुपिस 3 लाख बिथांमोना मोनफुंनो हागोन। गोजोन्थों। दानिया मार्टियार चक्र बसुमतारी बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो नखरनि जानानै दंफैयो सानसुमा बसुमतारी। आङो बिथांखौबो डक्टर गोमोथाव बसुमतारीनि सेरजा हुनायखौ खोनासंलांदो मिलौदो देंखो।